खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 6 मे 2025 मायथाइ एबा 22 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। नोंथांनि खाथि खालानि सुबुंफोरा नोंथांखौ थुलुंगा होगोन आरो बाख्नायगोन। जुदि नोंथाङा बांद्राय गेवलां गोसोजों रां बाहायो, अब्ला उनाव नोंथाङा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जाय सोरबा नोंथांनि फारसे गाज्रि मोन्दांथि दंमोन, बेयो बे आयदाखौ सुस्रांनो आरो दिनै नोंथांजों गोरोबलायनो बिथांखि लागोन। बे साना मोजां मोनलायनायनि नोजोरजों जोबोद दान्थे-बिदान्थे गोनां जागोन। गोख्रों आगान आरो थिरांथाफोरा नोंथांनो मोजां बान्था लाबोगोन। ओरैबायदि सोलायनाय लाबो जाय नोंथांनि महरखौ बांहोनो हायो आरो नोंथांनि फारसे जानो हाथाव बाहागोआरिफोरखौ गोसो बोनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा समाजारि हाबायाव जोबोद नांथाबगोन। फरायसाफोरा दिनै गुबुन हादोराव फरायनो खाबु मोनदों। नोंथाङा मोनसे मोजां फसंथानाव मुं थिसननो हागौ। दिनैनि साना नोंथांनि गोब्राब नाजानाय आरो बावसोमनायनि गेजेरजों दावगालांनायनि सान। दिनै नोंथांनि साखाथिनि सोरबा सुबुङा बुंनाय बाथ्राजों नोंथाङा दुखु मोननो हागौ। दिनै नोंथाङा मोनसे धोरोमारि हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननो हागौ। गावनि नखरनि बैसो जानाय सोद्रोमाफोरखौ लोगोआव लांफानो रोखा खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मिथुन राशि। मोनसे गोजोन साननि थाखाय गोसोआरि नारसिनथाय आरो जेंनानिफ्राय गोजानाव था। गोलाव समनि मुलाम्फानि नोजोरजों स्टक आरो मिउचुयेल फान्डफोराव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। जेंनाफोरखौ नोंथांनि गोसोनिफ्राय बोखार आरो नखर आरो लोगोफोरनि गेजेराव नोंथांनि थासारिखौ साबसिन खालामनो सान। बेयो गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिन्नानै लोगोखौ फोथांफिन्नायनि सम। नोंथांनि गोसोखौ सैथो आरो थोंजोङै लाखि। सुबुंफोरा नोंथांनि थिरांथा आरो गोहोखौ बाख्नायगोन। दिनै नोंथाङा गोदान सानस्रिफोरजों बुंफबगोन आरो नोंथाङा मावनो सायख'नाय हाबाफोरा नोंथांनि आसा खालामनायनिख्रुइ बांसिन मुलाम्फा होगोन। नोंनि पार्टनारआ नोंखौ जोबोद बाख्नायगोन आरो नोंथांजों अननायजों बरसागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय बाम्पार मुलाम्फानि सान जागोन। दिनै सोरनिबा आयदायाव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था। दिनै जायखिजाया गिदिर मावथांखियाव रां दाखाथाय। दिनै नोंथांनि आंगो लोगोआ होनाय बोसोनखौ नाजाव। दिनैनि साना नोंथांनि मोजां लोगोरिनि थाखाय मोजां जागोन। दिनै न'आव माबा मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। आथिखालाव गथ'फोरनि सोलोंथायखौ लानानै एसे सांग्रां जा। बिसोरखौ मोजाङै लामा दिन्थिनायनि गोनांथि दं। निखावरिफोरनो जि-जोम दान हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। सिंह राशि। गथ'फोरजों गेलेनाया जोबोद मोजां आरो गोजोन मोन्दांथि जागोन। राङारि आयदाफोराव बांसिन सांग्रां जानाया गोनां। नाङै बेसादफोराव रां बाहायनाया नोंनि पार्टनारखौ दुखु होनो हागौ। मोजां मोनलायनायनि बिथिङाव नोंथांनि गारांखौ दिनै खोनानाय जागोन। मानोना नोंथांनि अनजाथावआ नोंथांनि रमान्टिक सानबोलावरिफोरखौ जिउआव लाबोनो थियारि। खामानि मावथायाव नोंथांनि दावगानायाव माखासे हेंथाफोरनि थाखाय हेंथा जानो हागौ, खालि गोसो हमथा। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि मुवा बेसादफोरखौ बांद्राय जोथोन लानांगोन। जुलिनि उनाव जुलि जानाय जिउआव मोजां मोननायखौ खोनासंनो गोब्राब मोनोब्लाबो दिनै नोंथाङा मोनदांगोन दि बेयो जाथावना। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब।
कन्या राशि दिनै नोंथांनि साना गोमोथाव जागोन। दिनै नोंथाङा थुलुंगानायजों बुंफबगोन। बयबो नोंथांनि बिबुंथि एबा सोदोबफोरखौ गोसो होनानै खोनासंगोन। दिनै जायखिजाया खैफोद गोनां खामानिफोरखौ मावनायनिफ्राय गोजानाव था। न'निफ्राय बायजोआव ओंखारनाय समाव सांग्रां जा। दिनै नोंथाङा सासे जुनिया सुबुंखौबो लोगो हमनो हागौ। राङारि लेनदेनफोराव सांग्रां जानाया गोनां। जुदि खाबुजों नोंथाङा माबा मोनसे खामानिखौ फोजोबनो हायाब्ला बेखौ दिनै फोजोबनाया साबसिन जागोन। इसोर रामखौ सिबि। सावस्रिनि बेलायाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि लोमजानाया नोंनि दुखुनि जाहोन जानो हागौ। नोंथांनि नखराव मोनसे रंजालु आबहावाखौ लाबोफिननो थाखाय नोंथाङा बे थासारिनिफ्राय थाबैनो ओंखारनांगोन। नोंथाङा मिन्थिनाय सुबुंफोरनि गेजेरजों आयनि गोदान फुंखा मोनगोन। नोंथाङा गथ'फोरजों एसे सम हगारनांगोन। बिसोरनाव मोजां बेसेन लाबोनांगोन आरो बिसोरनि बिबानफोरखौ बुजिनायाव मदद होनांगोन। बिफां गाय। नोंथांनि गाग्लोबनाय आखुनि थाखाय जायफोरा नोंखौ मोजां मोना बिसोरो नोंथांजों बांसिन रागा जोंनो हागौ। गोनांथार सुबुंफोरजों रायज्लायनाय समाव नोंथांनि सोदोबफोरखौ सांग्राङै सायख'। नोंथाङा नोंथांनि पार्टनारखौ गोरोन्थि बुजिनो हागौ, जाय दुखुजों बुंफबनाय सानखौ दैदेननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां जागोन। नोंथांनि सावस्रिया सिगांनिख्रुइ एसे साबसिन जागोन। जाहोन गैयाजासे जागायजेननाय हेंथाफोरा गाव हारसिङैनो जोबगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बिमानिफ्राय माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ। गुबुन हादोराव दावबायनाय समाव नोंथाङा सासे गोजाम मोजां हास्थायग्राखौ लोगो हमनो हागौ। नोंथाङा मोनसे फोरबोनि थाखाय हांख्रायहरनाय मोननो हागौ। नोंथाङा रांखान्थि आरो गथ'फोरनि थाखाय जिंगा सिगोन। नाङै खरसाफोर थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। धनु राशि सोरजिलु मोजां मोननायफोरा दिनै नोंथांनो मोनसे गोजोननि मोन्दांथि होगोन। दिनै नोंथाङा राङारि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। बेयो जानो हागौ दि नोंथाङा गावनि वालेटखौ बांद्राय खर्सा खालामनो एबा खोमानो हागौ। बेफोरबायदि आयदायाव सांग्रांथि गैयैआ नोंथांखौ खहा खालामनो हागौ। नोंनि खाथिनि सुबुंफोरा नोंथांनि मुलाम्फा लानो हागौ। नोंथांनि जिउआव अनलायनायनि जौगानाय जानो हागौ। नोंथाङा खालि नोंथांनि मेगन आरो खोमाखौ लांदां लाखिनांगौ। गुबुनखौ ओरैबायदि खामानि मावनो नारसिननो नाङा जायखौ नोंथाङा गावनो मावनो लुबैया। नोंथांनि सानस्रिफोरखौ खुलायै फोरमायनो गोसो गैया। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। मकर राशि दिनै नोंथांनि साना सिगांनिख्रुइ बांसिन मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा गुबुनफोरनिफ्राय थुलुंगा लाना खामानियाव बिथांखि लानांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि रांखान्थियारि थांखिफोरखौ मोनफुंनो थाखाय नोंथांनि सोरजिलु गोहोखौ बाहायो, अब्ला नोंथाङा मोनसे मोजां मुलाम्फा मोनगोन। सहायनाय आरो नाजानायजों नोंथांनि फालांगियाव गोसो हो आरो बेयो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा मोनसे समाजारि हाबाफारिनि बाहागो जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कुम्भ राशि मोजां सावस्रिनि थाखाय गोलाव जानथाय थाबाय। नोंथाङा रां आरजिनो हागोन जुदि नोंथाङा नोंथांनि दोनथुमनायखौ दोरोङारि राहाजों रां थिसनो। नोंथांनि फंबायआ नोंथाङा सान्नायनिख्रुइ बांसिन हेफाजाब होग्रा फोरमान जागोन। गोरोन्थि बुजिलायनायनि जाहोनाव नोंथां आरो नोंथांनि अनजालुनि गेजेराव एसे गोरोबलायै जानो हागौ। नोंथाङा गोसोआव लाखिनांगोन दि मोजां मोननायाबो गोथौथिनि गोनांथि जायो आरो बेखौ गोरलैयै लानो नाङा। नोंथांनि सावस्रि आरो गोहोनि थाखोआ नोंथांनि खामानियाव नोंथांखौ मदद होनाय नङा। आयेनारि बोसोननि थाखाय सासे उखिलनाव थांनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। माब्लाबा माब्लाबा जुलि जानाय जिउआ थारैनो जोबोद रागा जोंथाव जानो हागौ। बेयो नोंथांनि थाखाय बै सानफोरनि गेजेराव मोनसे बायदि नुयो।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों मैनि गाब। मीन राशि। दिनैनि साना फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोमोथाव सान जागोन। मोनसे मोजां मेडिकेल कलेजाव मुं थिसननायनि जाथावना। दिनै मावख'आव सासे लोगोजों बाथ्रा दान्थेलायनायनि थासारि जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि बाथ्राफोरखौ नोजोर होनांगोन। आथिखालाव गथ'फोरनि सावस्रियाव माखासे जौगानाय गाहाय जानो हागौ। सासे मोजां देहा फाहामगिरिनि सुबुरुनजों दावगालांनाया गोनां। मोजां मोनलायग्रा लोगोफोरनि थाखाय दिनैनि साना खुसि लाबोगोन। मासे गोसोम सैमानो ब्रेड जाहो। सोलोंथाइनि जेंनाफोरा जोबगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।